बिटिआरआव दासान्दि सिखाव दाखाथि खालामना लाख लाख रां लुथिनाय दुथांफ्रा जायखिजाया समावनो हमजानो हासिगौ। आमी मानुकेजनक चिनाक्त करिछु। पुलिस बिफाना जायखिजाया समावनो बै दुथांफोरखौ हमनो हासिगौ। आरो आपनालोके जिकुनु मुहूर्तते ग्रुप केटा धरा परा खबर पाबो। आरो बे बाथ्राखौ जों बुङाखै, बे बाथ्राखौ बुंदों गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया। बेजों लोगोसेनो हिमन्त बिश्व शर्माया बुंदों सिखाव दाखाथि खालामग्रा माखासे दुथांफोरखौ सिनायबाय। दुथांफोरनि गासै डिटेल्सफ्रा पुलिसनि आखायाव दंखाजोबसै आरो जायखिजाया समावनो बै दुथांफोरनि हानजा हमजानाय खौरांखौ खोनानो मोनगोन। पुलिसआ बेनि सायाव गोख्रों हाबा मावगासिनो आरो पुलिस बिफाना थाबैनो जाफुंसारगोन। बे समाव बडलेण्ड बुब्लिनिफ्राय मोनसे गिदिर खौरां। आमी मानुकेजनक चिनाक्त करिछु आरो आपनालोके जिकुनु मुहूर्तते ग्रुप केटा धरा परा खबर पाबो। पुलिसे काम करि आछे। पुलिसे जितु पेट्रोल पाम्पत डकाइतिये हक बा अकनमान जिखिनि दुई एजन खबर आमी पाइछु जे तेलुके दा डकाइति एबिलाकत लिप्त होइसे सकलोरे डिटेल इनफरमेशन पुलिसर लगत आछे। तेलुके काम करि आछे। जिकुनु मुहूर्तते पुलिसे सफलता पाबो।